थांनाय डिसेम्बर मासनि 22 तारिखआव जोङो UPPL आव जगदान जादोंमोन। दा बेयाव जगदान जानायाव जोंखौ ओरैबायदि थगायदों, माने जोंनो पिकनिक स्पटखौ कालेक्सन खालामनो थाखाय, सरलपारानि पिकनिक स्पटखौ कालेक्सन खालामनो थाखाय हगारना होगोन होननानै जोंखौ रादाय होदोंमोन। आरो माखासे जोंनो अरुण'दय आरो बेबायदिनो IBS बेबायदिनो खालामना होगोन होनदोंमोन। दा बेवहाय जोंनो मोनसेबो खामानिखौ मावना होआखै आरो प्राइमारिजोंबो जगाजग खालामना होनो नागिरदोंमोन, बेजोंबो जगाजग खालामना होआखै। आरो जोंखौ जेरावबो मिथिं दावथिङावबो खबर होआ, जोंखौ ओरैनो माने UPPL आव बुरखायना लांनानै ओरैनो फज'नानै दङ आरोखि दा जोङो जेबो उफाय गैयैनि जोंजों रावबो कमप्रमाइसबो खालाया, जेबो खालाया, जेबो खोथा फंसेबो गैयैखाय जोङो आवगायावनो BPF आव जोङो 17 बोसोर जों दंखायोमोन। आवगायाव जों थाफानाय हिसाबै जोङो बेवहाय माखासे जेरैबो जानाय नंला खोमा होननानै दानि सरकारजों परिबर्तनाव मोजां जागोन होननानै जों थांदोंमोन। दा परिबर्तन होननायखाय बिसोरो मोजां मोजां खोथा बुंनायखाय जोङो थांनायखाय जोङो लिंहरनायखाय थांदोंमोन। दा परिबर्तना मोजां होननानै दिनै थांनायाव परिबर्तनानो दुनियानि गाज्रिसिन आरोखि दा जों परिबर्तनखौ मानो होननानै जोङो गोदो UPPL माबायावनो BPF आवनो खामानिखा, बेहायनो मावबोखानाय। दा ओंखायनो जों दा पुनराय जों माबायावनो BPF आवनो थाफिनगोन, बिसोरजोंनो जोङो मोजाङै मोजां मावलांगोन होननानै जोङो दिनै आगान सुरबोफिनदों आरोखि। बेखिनि आं माबा बासबारि बज्रामपुर प्राइमारिनि। जोङो बेवहाय दा फैनायाथ' जोङो बासबारि बर्डारनिफ्राय साथामसोल' दङ। ओमफ्राय दा माखासे गामियाव दङ आरोखि, जों बेखौ उनाव प्राइमारिजों जों माबा खालायसिगोन आरो रायज्लायसिगोन, जगदान जासिगोन। जोङो जगदान जानाय समाव गासै 150 जनमोन, 150 जना 120 जन जानाय जादों। दा गासैबो फैफिनजोबगोन आरो गावसिनिफ्रायनो माखासे UPPL निफ्रायनो फुरानाखा, बिसोरबो माने जोंजों प्लास जाबोखागोन आरो बेखिनि। दिनैनि दिनाव जों बे प्रेसमिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदोंदि जों थांनाय डिसेम्बर 22 तारिखआव अशक गयारिनि लिडिंआव जोङो UPPL गभर्नमेन्टआव ओंखारनाय जादोंमोन। बेनि उनाव जोंखौ अशक गयारिया ओरैबायदि दुखु जारला खैफोदाव खोख्लैदों, स्किम होगोन होननानै, सरलपारा पिकनिक स्पटखौ होगोन होननानै जोंखौ लाबोदोंमोन। जों 120 जन गोरोबफैदोंमोन डिसेम्बर 22 तारिखआव। बेनि उनाव पिकनिक स्पटबो गैया, माखासे स्किम दानना हरनो होन्दोंमोन, बेबो गैया, आरो माखासे आसनिबो होनो होननानै अरुण'दय होगोन होननानै डकुमेन्टस बिहरबाय, डकुमेन्टसखौबो जों हरबाय। दिनैसिम दासिमबो जेबो रिजाल्ट गैया, जेबो थाइसेबो फैसा मोनाखै। जोङो बाहाय ओंखारनानै जेबो बेनिफिटबो मोनाखै। ओरैबायदि जोंखौ दुखु जारला खोलैदों अशक गयारिया। दा बेनि थाखायनो दिनैनि दिनाव जोङो बे गभर्नमेन्टखौ मोनथिखाबाय आरो जेबो होनो हानायनि खमथा गैया। UPPL गभर्नमेन्टआ ओरैनो थगाय दोननाय, पाब्लिकफोरखौ बुरखायनोसै, जार्लायाव खोलैनोसै। बेनि थाखायनो जों दा दिनै सानै हयै सिगांनि जाखिनि BPF सरकारानो मोजां सोलिबोदोंमोन, बे BPF सरकारजोंनो जोङो गोरोबहैफिनबाय दिनैनि दिनाव जोङो। बेवहाय संगदननिबो दं, ओमफ्राय BPF नि वार्कारबो दं सिगांनि। आङो ब्रह्मपारा बाथाबारि प्राइमारिनि। दिनै जोङोथ' बाहाय 30 जनसो मानसि फैनाय जादों। खाबु मोनाखै जोङो, ओरैनो आसनि होगोन, स्किम होगोन, सरलपारा स्पटखौ जोंनो हगारना होगोन होननायखाय जोंबो मोनोबा मोजां जायो, न'खर सोलिनायाव थाइसे थाइनै मदद मोनगोन नंनानै जों ओंखारनाय जादोंमोन। UPPL नि थाखायथ' दा जोङो बेबायदि हालोदखौ नुनानै मोनसेबो जोंखौ मिटिङावबो खबर होआ, प्राइमारियावबो जोंखौ माबा खालामना होआखै, बिसोर जगाजग खालामना होआखै अशक गयारिया। ओरैनो गावजों ओंखारबाय, बायह्रा ओंखारनाय लोगो लोगो, सारना जाखांनायनि लोगो लोगो जेबो खबर गैया। जों UPPL आव ओंखारनाया थांनाय 2023 डिसेम्बर 22 तारिखआव ओंखारदोंमोन, जोङो जइन जादोंमोन।